हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। लोगोफोर, बे भिडिअ क्लिपजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना जानो हागौ गोबाङानो मोनथियाखैबो जानो हागौ। बेनिखायनो बे भिडिअआ मानि बेफोर गासैखौबो मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों बावैनो रिलिज खालामजानो गोनां एबा फैनो गोनां गोदानै मोनसे बर' मिउजिक भिडिअनि शुटिंनि नुथाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर रोदा। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन मुंदांखा फावखुंगुर बिथां सोरां नार्जारी, लोगोसेनो जौगाफुनाय फावखुंगुर बिबेक गयारी आरो फावखुंग्रि प्रिति नार्जारी। बिथांमोननि बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिलांगासिनो दङ। बिथांमोनहा बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो बिएन प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों रिलिज खालामनानै होनाय जागोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड, नोंथांमोनहा बिएन फिल्म प्रडाक्शनाव थांनानै साबस्क्राइब खालामनानै लाहैब्लानो जाबाय। लोगोसेनो बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेथ'दो, जेब्लानो फैगोन नोंथांमोननि सेराव फिन खेबसे आपडेट लानानै फैबावगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअनि बागैनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।